आदसा आसामनि सासे मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मैया उदालगुरियाव फैनानै बिपिएफखौ गोखैजों रुजुनानै बाथ्रा बुंदों दा बे बिथिङाव मा बुंगोन नोंथाङा 17 बोसोर बिपिएफआ जोंनि बिटिसि ओनसोलाव जिखिनि खामानि मावनांगोन बेखौ मावाखिसै बरन्थ' जोंनि गोरिब गुन्द्रा मानसिफोरखौ बिथांमोना सोबख'बोबाय दा बिनि थाखायनो हेमन्त बिश्व शर्माल' नङा जायफोरा माने सांग्रां नेता जायफोरा माने सांग्रां लिडार दिनै गासैबो बिपिएफखौ सोंखारिगोन आरो जोंबो सोंखारिदों आरो रायजो राजाफ्राबो सोंखारिदों आरो रायजो राजाफ्राबो जायनि थाखाय दिनै बिटिसिआव मोनसे सोलायनायखौ लुबैदों आरो बिटिसिआव सोलायनाय फैगासिनो दङ जाय सोलायनायनि गेजेरजों बिटिसिआव इउपिपिएलआ सरकार दानो थांबाय दङ बर' फिल्म इन्डास्ट्रिनि सासे नोंथांजोंनो फावखुंगुर खालामफानाय दाब्ला बर' बिथाङा गले गले बुंबाय थादों दिनै उदालगुरियाव फैनानै बुंदों कक्लाबारि बियाबाव प्रमद बर'आ मोसौ बोराय बायदि बा मोसौ गोथौ बायदि फेजेनगोन बुंनायाथ' बुंनानै लागोन दा बिनि फिथाइखौ बिसायख'थिनि उनाव मोनगोन दा बिथाङा मा बुंदों मा बुङा बेजों सोमोन्दो गैया खिन्थु आङो बिटिसिआव थानाय जि 32 लाख जि रायजो राजाफोर बिथांमोननि सिगाङाव साखि लानानै आं बुंगोन बेयाव धीरेन बर'आ खुनु दिनावबो देरहानो हाया बे प्रमद बर'आनो देरहानाया फाइनाल जानानै दं दिनैनि दिनाव दा दाब्ला बिथाङा मा बुंदों आं बेखौ मिन्थिया बेनिफ्राय बे फिसा फिसा मानसिनि खोथाफ्राव फिननाय होनो बायो आं बिथांमोना सोंनांलांनाव कक्लाबारि समस्थियाव बिपिएफनि मोनसे सुबुं दौमेयाव दाखालि फैलाव बसुमतारिया नोंथांनि सायाव मोनसे चेलेन्ज होदों थारमाने कक्लाबारियाव प्रमद बर'आ जुदि जेनेबा 5 बोसोर आगान दाहोथों मोनसे चेलेन्ज होदों नोंथाङा बेनि सायाव मा बुङो फैलाव बसुमतारियाथ' कक्लाबारिनि नंखाया बियो गुवाहाटियावसो थायो बे कक्लाबारियाव न'आनो गैया आरो भटार लिस्टआव दंना गैया आंहासो सन्देह दङ दा गतिके बिथाङा गुवाहाटि गरसकनिसो मानसिखा दा गतिके फैगौ 5 बोसोरा नेक्स्ट 10 बोसोराव कक्लाबारियाव फैयाबाबो जेबो फाजाया आरोखि नङा होमबा दा आं चेलेन्जनि खोथाखौबो बुङा चेलेन्ज लानांगौनि खोथाबो बुङा आंथ' कक्लाबारियावनो थाखायो कक्लाबारियावनो थाबाय थागोन थेवबो आं चेलेन्जनि खोथा बुंनो दागो जे आं थेवबो बुंगोन मा बे प्रमद बर'आनो देरहानो थांबाय दं नोंहा सोरजों मा चेलेन्ज लानानै गाबोननि दिनाव कक्लाबारियाव फैयाबा नोंनि गोसो खिन्थु फैलावा बे कक्लाबारिनि नोंखाया बियो माबा हारम'नियाम ना माबा खावनानै बे गुवाहाटियाव थांना थाहैदोंनो 20 बोसोरसो जाबाय बे गुवाहाटियावनो थायो दा आदसा गबिन्द बसुमतारिनि समस्थियाव दिनै नोंथाङा फैदों माबायदि रायजो नायखौ मोनदों गबिन्द बसुमतारि सारनि समस्थियाव दा भैरबकुन्द नैबे समस्थियाव गोबां खेब फैबाय रायजो राजाफोरजों रायलायबाय दिनै जोङो मोनसे खोथाखौ रोखायै बुजिनो हाबाय जिहेतु गोलाव सम जानानै थांनाय लोगो लोगो बिटिसिआव थानाय गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीफ्राबो मोनसे खोथाखौ बुजिनो हादों जे बिटिआर एकर्डनि जोहै जों गासै जनगोष्ठीया बयबो समान मोनथायखौ लानानै समानै जौगालांनायनि मोनसे खाबुखौ मोनगोन दा बेखौ बुजिनो हानाय लोगो लोगो दिनै बे भैरबकुन्द समस्थियावबो गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि सुबुंफोराबो बर'फोरजों लोगोसेनो दिनै इउपिपिएलनि हान्जाजों सोलायहोनांगौनि थाखाय भट होनो थांबाय दं गतिके दिनैनि दिनावहाय भैरबकुन्द समस्थियाव गबिन्द चन्द्र बसुमतारि बिथां सारनि देरहानायाबो रोखा जाखाबाय आरोखि एक्स एनडिपिनि सासे सोद्रोमाया बुंदों जे इउपिपिएलजों बिजेपिजों सिङाव मोनसे एलायन्स दं आरो फैबाय थानाय बिटिसिआव बा बिटिआरआव बिजेपिजोंनो एलायन्सआ मोनसे गभर्नमेन्ट दानो नागिरदों होनना बुङो दा नोंथाङा सासे मिरुनि इउपिपिएलनि सासे नेहाथारि हिसाबै मा बुंनो सानो बिजेपिजोंथ' बिपिएफआसो एलायन्स दङ अपेन मोनसे एलायन्स दं बिथांमोना मोनथाम समस्ति नागारनानै होदों बिजेपिनो गतिके बेवहाय जोङो सोरबा बिजेपिजों एलायन्स जानायनि खोथा फैया खारन जोङो इउपिपिएल हान्जाया जिहेतु हारसिंनो सरकार खुंनो थांखाबाय दङ बियो रोखा जाखाबाय दिनै बेयाव सोरबा बिजेपिजों सिङावनो जा सायावनो जा बेवहाय एलायन्स जानायनि खोथा फैया दा गतिके बिपिएफआ जिहेतु गावस्रा सन्देह दङ जे जोङो हारसिङै सरकार दानो हानाय नङा बे खोथाखौ साननानै बिथांमोनासो बिजेपिजों एलायन्सआव दङ निस्सय दाबो दङ दा खिन्थु जों इउपिपिएल हिसाबै जिहेतु जों गावनि सरकार खुंनो थांबाय दं हारसिङैनो दा बेवहाय सोरजोंबा सिङाव एलायन्स जानायनि खोथा फैया सोर मा बुङो बुंबाय थागोन आरो बुंग्राया बुंफाबाय थागोन जायखौ बुंबा गावबागाव पार्टिया लाब जागोन बेफोरबायदि खोथाखौथ' बुंबायानो थाखागोन जाबाय होमबा ना